खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोजोनथाव रादाब होनो नागिरदों। बे गोजोनथाव खौरांखौनो बुंजागोन जे दासान्दि 28 जुलाइआव थांनाय 28 जुलाइआव डाइरेक्टर अफ एडुकेशन BTC क'क्राझारा मोनसे एडभार्टाइजमेन्ट फोसावदों, जेराव BTC आव थानाय UP LP बेवहाय टिचारफोरनि भेकेन्सिनि लांदां जायगाखौ होदों एडुकेशन डाइरेक्टर अफ एडुकेशन BTC क'क्राझारा फोसावदों बे नटिसखौ। आरो बे नटिस हिसाबै आं नोंथांमोननो फारि फारियै फोरमायनो नागिरदों बे भिडिअ बेसेबां भेकेन्सि दङ एबा माबायदि सेलेक्शन प्रसेसा माबायदि जागोन, बे गासैबो डिटेल्सखौ बे भिडिअनि गेजेरजों होनाय जागोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो। दा बेवहाय गासै डिस्ट्रिक्ट वाइज आं नोंथांमोननो बेवहाय होनो नागिरदों। बेवहाय डिस्ट्रिक्ट वाइज मिडियाम वाइज भेकेन्सिस आर शोन बिल'। बेवहाय LP स्कुल, गिबियावनो LP स्कुलनि थाखाय बेबायदि डिस्ट्रिक्ट वाइज भेकेन्सि होनाय दङ। बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै नाम्बार अफ पस्टआ दङ। थामहिनबा LP नि थाखाय गासै पस्टआ दङ 103, चिराङाव दङ 21, बाक्सायाव 140, उदालगुरियाव गासै 83। स' गासै LP नि थाखाय 347 पस्ट खालि जानानै दङ। बेनिफ्राय बेनि अनगायैबो बेवहाय मिडियाम वाइजबो होनाय दङ। बेवहाय मिडियाम वाइज बड' मिडियामाव दङ गासै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 44, चिराङाव 13, बाक्सायाव 34, उदालगुरियाव 25 आरो गासै भेकेन्सिया जानानै दङ बड' मिडियामाव 114। बेनि अनगायैबो एसामिसाव दङ क'क्राझाराव 59, चिराङाव 8, बेनिफ्राय बाक्सायाव 106, बेनिफ्राय उदालगुरियाव 58, गासै 237 लांदां जायगा बेबायदि जानानै दङ एसामिस मिडियाम थाखाय। स' गासै 347 बे लांदां जायगा बेबायदि भेकेन्सि जानानै दङ LP स्कुलनि टिचारफोरनि थाखाय। स' गोसो गुदुं केन्डिडेटफोरा एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय ME फैबाय। ME आव बिदिनो, ME आवबो डिस्ट्रिक्ट वाइज बेबायदि होनाय दङ। स' डिस्ट्रिक्ट वाइज बेवहाय क'क्राझाराव दङ नाम्बार अफ गासै पस्टआ जाबाय 24। बे 24नि मादाव बेवहाय बड' मिडियामनि थाखाय 7 खालि जानानै दङ। बे 80 केटेगरि वाइज होनाय दङ, HT SCT बेबायदि होनाय दङ। स' एसामिस मिडियामनि थाखाय बेबायदि 13, बेनिफ्राय 21, बेनिफ्राय आरो हिन्दीनि थाखाय बेबायदि 6, बे 6 नङा, हिन्दी मिडियामनि थाखाय बेवहाय जेबो गैया। स' गासै बेवहाय क'क्राझाराव 24टा पस्ट दङ बे ME नि थाखाय। थिग बिदिनो चिराङावबो बे 13टा पस्ट दङ आरो बेवहाय बड' मिडियामनि थाखाय 3, एसामिस मिडियामनि थाखाय 9, हिन्दी मिडियामनि थाखाय 1, गासै 13टा पस्ट दङ। बेनिफ्राय बाक्सायाव गासै 19 लांदां जायगा जानाय दङ बड' मिडियामनि थाखाय बे 3, बे एसामिसनि थाखाय 16, गासै 19 पस्ट खालि जानानै दङ। उदालगुरियाव गासै 24, बेनिनो बर' मिडियामाव 5, बेनिफ्राय बे जाबाय एसामिस मिडियामाव 19, बेनिफ्राय हिन्दी मिडियामाव जेबो गैया। बेनिफ्राय बेवहाय गासै लांदां जायगा खालि जानानै दङ 24। स' गासै बै नैबे ME आव जा थानाय भेकेन्सि, लांदां जायगा थानाय भेकेन्सि, बे गासै जाबाय 80। स' बेनिफ्राय दा बेवहाय फैबाय डेट अफ इन्टारभिउआ माब्ला जागोन बेखौ दासिम फोसावनाय जायाखै। बेखौ नोंथांमोना उनाव मोनथिनो हागोन। बेनिफ्राय बेवहाय सासे केन्डिडेटआ BTR नि डिस्ट्रिक्ट गंब्रैयाव थानाय जायोब्ला बेखौ बांसिन प्रिफारेन्स होनाय जागोन। थामहिनबा सासे केन्डिडेटआ बाक्सा, चिरां, उदालगुरि, क'क्राझार बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि मादाव गोग्लैनाय जायोब्ला बांसिन प्रिफारेन्स मोननो हागोन। बेनिफ्राय बेवहाय नाम्बार 3 दङ इनकमप्लिट, डिफेक्टिभ, इनभेलिड एप्लिकेशन विल बी सामारलि रिजेक्टेड। जुदि नोंथांमोननि बे अनलाइन एप्लाइ खालामनाया जुदि बबेबा मोनसे कारेक्ट बा इनकारेक्ट जायोब्ला बा इनकमप्लिट जायोब्ला बेफोरखौ रिजेक्ट खालामनाय जागोन। नाम्बार 4आव सेलेक्शन अफ द केन्डिडेट सेल बी स्ट्रिक्टलि इन अर्डार अफ मेरिट। स' सेलेक्शना बे मेरिट बेसिस बायदि जाहैगोन। नोंथांमोननि माखासे माबोरै सेलेक्शन जागोन आं बेनि बागै बे भिडिअ'नो होनाय जागोन। बेनिफ्राय बेवहाय फैबाय, बेनिफ्राय नेक्स्टआव 5 नम्बराव दङ द एलिजिबल केन्डिडेट कैन एप्लाइ अनलाइन इन द अफिसियेल वेबसाइट DE/BTC। नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ बे वेबसाइटआव थांब्ला डाइरेक्टलि एप्लाइ खालामनो हागोन आरो नैबे भिडिअनि डिसक्रिपसनावबो
अनलाइन एप्लाइ खालामनायनि लिंकखौ होनाय जागोन। बेनि अनगायैबो नैबे एडभार्टाइजमेन्टनि डिटेल्सखौबो भिडिअनि डिसक्रिपसनावनो होनांगोन। नोंथांमोना चेक खालामनानै बेखौ गावबा गावनो चेक खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन। बाट नोंथांमोना बेवहाय नैबे www.debtc.in बे वेबसाइटआव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयो 29 जुलाइआव स्टार्ट जादोंमोन। थांनाय 29 जुलाइनिफ्राय स्टार्ट जादोंमोन आरो बेयो फैबाय थानाय 12 आगस्तसिम सोलिगोन। स' बेवहाय जेबो अफलाइन एप्लिकेसन स्टार्ट बा एप्लिकेसन एक्सेप्ट जानाय नङा। अनलाइननि गेजेरजोंसो नोंथांमोना फिलआप खालामनांगोन। स' नोंथांमोना 12 आगस्तनि सिगाङावनो खालामनो हागोन। बेनिफ्राय दा क्राइटेरिया, बेवहाय क्राइटेरिया दङ माखासे। स' बेवहाय लेंगुवेज क्राइटेरिया दङ। स' बेखौ आं बुंथ'ला। बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेसखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। बेवहाय सेलेक्सना माबोरै जागोन आरो इलिजिबोलफोरा माबायदि, बा बेवहाय लिरनाय दङ इलिजिबोल क्राइटेरिया फर LP स्कुलनि थाखाय बेवहाय एसिस्टेन्ट टिचार फर लवार प्राइमारि स्कुल बेवहाय सासे केन्डिडेटआ मिनिमाम बे LP स्कुलनि सासे एसिस्टेन्ट टिचार हिसाबै खामानि मावनोबा बेहा मिनिमाम HS पास जानो नांगोन आरो 50% थानो नांगोन आरो बेहा 2 years डिप्ल'मा एलिमेन्टारि इडुकेसननिबो सार्टिफिकेट थानाय जानो नांगोन। बेनि अनगायै बेबायदि दङ, बे जाबाय केटेगरि वाइज बेबायदि खालामनाय दं। नोंथांमोना बेफोरखौ नायनानै इनफरमेसन लानो हायो। बेनिफ्राय आरो बेवहाय स्केल अफ पे होनाय दङ आरो बे स्केल अफ पेया जाबाय 14,000निफ्राय स्टार्टिं जागोन आरो बे जाबाय 60,500सिमहालागै बे जाहैगोन। आरो बेनि अनगायैबो बेवहाय माखासे ग्रेन्ड पे दङ आरो बे ग्रेन्ड पेया बेसेबां होनाय जागोन बेखौ होनाय जायाखै। स' फाइनालि ग्रेन्ड पेजों बे जा पे बेन्ड बेजों एसे प्लास खालामोबा एसे बुरजासिन जाहैगोन बा 20 जानो हागौ। स' बे जाबाय LP स्कुलनि थाखाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय UP। बे UPआवबो बेवहाय एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय इसेन्सियेल क्वालिफिकेसन आरो एक्सपिरियेन्सफोरा होनाय दङ। बेवहाय ग्रेजुवेट जाथारनांगोन, सासे केन्डिडेटआ ग्रेजुवेसन जानो नांगोन। बेनिफ्राय 2 years डिप्ल'मा एलिमेन्टारि थाथारनांगोन आरो बेनि अनगायैबो बे गैयाब्ला BEd थाब्लाबो जागोन। स' बेनि अनगायैबो साइन्स टिचार दङ। साइन्स टिचार जानांगौब्ला सासे केन्डिडेटआ BSc पास जानो नांगोन आरो बेहाबो 2 years डिप्ल'मा एलिमेन्टारि इडुकेसन थामहिनबा DLED लानाय बा थानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो DLED गैयाब्ला BEd थाब्लाबो जागोन। बेनिफ्राय हिन्दी टिचारनि थाखाय बे ग्रेजुवेसन जानो नांगोन आरो प्रबिन रत्न बेवहाय बेबायदि उथ्रिनाय जानो नांगोन आरो 50 जौखोन्दो बेयो मोनथारनाय जानो नांगोन बे प्रबिन रत्न बेवहाय। बेनिफ्राय बेनि अनगायैबो बेयावहाय केन्डिडेटआ बे 2 years DLED कर्स एबा BEd कर्स उथ्रिनाय जानो नांगोन आरो बेवहाय UPनि थाखायबो स्केल अफ पे होनाय दङ। बेवहाय 14,000निफ्राय स्टार्टिं, बेनिफ्राय 60,500सिम बेलागै थागोन आरो बेनि अनगायैबो ग्रेन्ड पे बे प्लास जायोब्ला एसे बुरजासिन जाहैगोन। बेनिफ्राय स' बेवहाय आरो माखासे लिरनाय दङ। स' बेफोरखौ नोंथांमोना फरायनानै लानो नाजाबानो जाबाय। बेनिफ्राय बे जाबाय अनलाइन एप्लिकेसन माबोरै एसे बेवहाय स्पेसिमेन बा बेवहाय फर्मेटखौ होनाय दङ। अनलाइन एप्लिकेसन खालामब्ला माबायदि ओंखारगोन पेजआ बेवहाय एसे होनाय दङ। बेनिफ्राय नेक्स्टआव दा सेलेक्सन प्रसेसआ माबायदि बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। स' सेलेक्सन प्रसेसआ जाबाय सासे LPआव बे टिचार हिसाबै खामानि मावनो थाखाय सासे फरायसाया हायार सेकेन्डारि मिनिमाम हायार क्वालिफिकेसना हायार सेकेन्डारि जानो नांगोन आरो बेवहाय हायार सेकेन्डारियाव उथ्रिनाय, हमना ला बेवहाय 100 मार्क थागोन। बेनिफ्राय आसाम टेट बा BTC टेट फर LPनि थाखाय जा आसामाव टेट फाथिनाय बा BTC टेट फाथिनाय बेवहाय उथ्रिनाय फरायसाया बेवहाय 100 मार्क मोननो हागोन। गुबुन फारसेथिं बे जाबाय HSLC पास जानायनिफ्राय 100 मार्क, टटेल 100 मार्क। स' नोंथांमोना बेवहाय 100नि मादाव माबोरै बिथांमोना मार्क होनाय जागोन बे नोंथांमोननि मार्कसनि सायाव डिपेन्ड जागोन। स' जुदि नोंथांमोना बेवहाय हायार सेकेन्डारियाव जुदि 54 नाम्बार मोन्दों, पार्सेन्टेज 54% मोन्दों हायार सेकेन्डारियाव, अब्ला नोंथांमोना 100नि मादाव 54%खौ मोननो हागोन। स' बेबायदि मार्कआ हिसाब जालांगोन। बेनिफ्राय
जुदि नैबे टेटआवबो आसाम टेटआव बा BTC टेटआवबो नोंथांमोना 54 मोनदोंबा बा गुबुना 54नि सायावबो मोननो हागौ। स' नोंथांमोना जा पार्सेन्टेज मोनदों बेनो डाइरेक्टलि बे 100नि मादाव मोननाय जाहैगोन। बेनिफ्राय बेवहाय दंबावो DLED बा B.Ed बेवहाय नोंथांमोना जुदि सार्टिफिकेट दंब्ला बेवहायबो नोंथांमोना बेनि जा पार्सेन्टेज हिसाबै नोंथांमोना मार्क होनाय जागोन। स' 100नि मादाव नोंथांमोना बेसां मोनो बेखौ नायनानै होनाय जागोन। बेनिफ्राय NCC सार्टिफिकेट दङब्ला बे 10 मार्क मोननाय जागोन। गुबुन फारसेथिं टिचारनि एक्सपिरियेन्स बेबायदि सार्टिफिकेटफोर दङब्ला अब्ला बेवहायबो 50 मार्क दङ। बेनिफ्राय आरो बिदिनो सार्टिफिकेट इन रिकगनाइज स्पर्ट रिप्रेजेन्टिं बेफोरबायदि थायोब्ला अब्ला बेवहाय 10 मार्क मोननो हागोन। आरो बिदिनो फाइन आर्ट्स एन्ड कालचारेल एक्टिभिटिसनि जुदि माबाफोर एचिभमेन्टफोर दङब्ला बेवहाय 10 मार्क्स मोननाय जागोन। स' बेवहाय गासै मार्कआ जाहैबाय लवार प्राइमारिनि थाखाय बे 380 मार्क। स' 380नि मादाव नोंथांमोना बेसे मोनगोन। स' नोंथांमोना गावबा गावनो मार्कखौ दिहुननानै नायनो हासिगोन दानिया। स' बेबायदि सेलेक्सन प्रसेस खालामनाय जागोन लवार प्राइमारिनि थामहिनबा LPनि टिचारनि थाखाय। गुबुन फारसेथिं UPनाबो बेबायदि सेम आदबखौनो बा सेम मेथडखौनो बाहायदों। बेवहाय SSLCनिफ्राय 100 मार्क दङ टटेल। 100नि मादाव नोंथांमोननि बे हायार सेकेन्डारियाव बेसेबां पार्सेन्ट मोननाय जादों। स' बे हिसाबै नोंथांमोननो मार्कखौ होनाय जागोन। गुबुन फारसेथिं ग्रेजुवेसनावबो थागोन। 100नि मादाव नोंथांमोना बेसेबां थामहिनबा बेवहाय ग्रेजुवेसनाव नोंथांमोना बेसेबां पार्सेन्टेज मोनदों बे हिसाबै बेबायदि मार्कखौ होनाय जागोन 100नि मादाव बेसेबां मोननो। बेनिफ्राय आसाम टेट बा BTC टेटफोराव क्वालिफाइ जानायफोरनोबो बे 100नि मादाव नोंथांमोना बेसेबां मार्क मोनगोन बेखौ बे मार्कशिटफोरखौ नायनानै होनाय जागोन। गुबुन फारसेथिं DLED एबा B.Edआव नोंथांमोना बेसेबां मार्क मोननो हादों आरो बेखौबो बे 100नि मादावनो नोंथांमोननि मार्कशिटखौ नायनानै होनाय जागोन। बेनिफ्राय NCC सार्टिफिकेट जुदि थायोब्ला 10 मार्क्स मोननो हागोन बा NCC आरो नैबे B सार्टिफिकेट दङ बेवहाय गासै 10 मार्क्स मोननो हागोन जुदि नोंथांमोननाव दङब्ला। स' बेनिफ्राय 50 मार्क्स बेबायदि 50 मार्क्स होनाय जागोन जुदि सासे केन्डिडेटनाव बेबायदि टिचिं एक्सपिरियेन्स दङब्ला बेयो 50 मार्क्स होनाय जागोन। आरो कन्ट्रेक्टुवेल बेसिसाव बेयो फोरोंनायबो जायोब्ला मोजां। बेनिफ्राय 50% बा 50 मार्क्स होनाय जागोन। बेनिफ्राय सार्टिफिकेट इन रिकगनाइज स्पर्ट्स रिप्रेजेन्टिं आसाम अफिसियेलि एट नेसनेल लेभेलफोराव बेबायदि जुदि स्पर्ट रिप्रेजेन्टिंनि सार्टिफिकेट जुदि थायोब्ला बेवहाय 10 मार्क्स मोननो हागोन। आरो बिदिनो एचिभमेन्ट जुदि फाइन आर्ट्स बा कालचारेल एक्टिभिटिसफोराव माबा मोनसे एचिभमेन्ट मोननो हादोंब्ला बेवहाय 10 मार्क्स होनाय जागोन। स' मेक्सिमाम बे जा UPआव मेक्सिमाम मार्क दङ 480नि मादाव नोंथांमोना बेसेबां मोनगोन। स' बे हिसाबै जायना बांसिन मोनगोन बे मेरिटनि फार्स्ट माने नाम्बार 1 लिस्टआव थागोन। बेबायदिनो मेरिट बेसिस खालामनाय जागोन। नैबे बेबायदि मार्कखौ नायनानै मेरिट बेसिस मोनसे लिस्ट दिहुननाय जागोन आरो बेवहाय बे पस्ट हिसाबै बिसोरो मेरिट लिस्ट बानायनानै सेलेक्टेड केन्डिडेटफोरखौ बिसोर डिक्लेयार होनाय जागोन। स' बेनिफ्राय बेवहाय जेब्ला अनलाइन खालामगोन बेवहाय मोननैसो इम्परटेन्ट डकुमेन्ट होनाय दङ। पासपर्ट साइज कालार फट'ग्राफ नांगोन, SSLCनि मार्कशिट नांगोन, हायार सेकेन्डारिनि मार्कशिट, डिग्रि मार्कशिट नांगोन, सार्टिफिकेटफोरखौ नांगोन। बेनिफ्राय DLED B.Edनि मार्कशिट फार्स्ट इयार एन्ड सेकेन्ड इयार आरो सार्टिफिकेटफोरखौ नांगोन, केस सार्टिफिकेट नांगोन। बेनिफ्राय सार्टिफिकेट NCC बेफोरखौबो नांगोन NCCनि सार्टिफिकेट दङब्ला। गुबुन फारसेथिं सार्टिफिकेट मार्कशिट बे आसाम टेटआव क्वालिफाइ जानाय बा BTC टेटफोराव क्वालिफाइ जानाय बेनि सार्टिफिकेट आरो मार्कशिटखौ नांगोन। बेनिफ्राय BTCनि रेसिडेन्सियेल सार्टिफिकेटफोरखौ नांगोन। बेनिफ्राय जुदि टिचिं एक्सपिरियेन्सनि सार्टिफिकेटफोर दङब्ला बेखौबो नांगोन आरो स्केन सिगनेचार बेफोरखौ नांनाय जागोन। स' बेखिनियानो बे नोंथांमोननो बे जा BTCआव टिचारनि भेकेन्सि ओंखारनाय बेखौ नोंथांमोननो होनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बेखौ नायनानै मोजाङैनो बुजिनो हाबाय आरो जाय इलिजिबोल केन्डिडेट बिथांमोना 12 आगस्टनि सिगाङावनो जाहाथे एप्लाइ खालामनो हायो। स' भिडिअखौ अन्नानै गुबुनफोरनोबो शेयार खालामलाय। स' बिदिनो गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं।